Halo namaskar, welcome to my YouTube channel. Ini macam mana college program dengar na promote pro survey kan. Ini sepuluh ya. Nah, yang beda itu mana mana ada video ke video start kan langsung. Promote borosar bagian promote borosar lalu medan itu mana medan itu lagi silakan 2 minit 3 minit bisa lagi kecil ini berada di bawah kama lalu yang video mana video itu Aman sih guys, aman sih. Guys, dose जोङो हासुनाव गारनानै हासुन फैदों दा हासुन थांगासिनो दङ जोङो बै जादों अडिटोरियाम रुमाव बास बिदिं हासुन बायदि जोङो मा होनबावनो आरो नैथिं साइन्सनि रुम आरो ना सेकेन्ड इयार रुम दं बिथिंगाले साइन्सनि नै आदानि रुम बिथिंगाले न रिंसार आदा एसे बेनि रुम दङ बिथिंगाले बास जों दा सिसि खालामनानै मुथ्रु 20 जन हा बिथिंगाले रिहार्सल खालामगासिनो दं गर्ल्सफोरा बास tuh tanah ini Max dan aiting रिहार्सल सोलिगासिनो दङ दा प्रग्रामनि थाखाय बास नै दसे खिथिन फैबाय आं ओरैनो इखौनो जाबाय ना जों दा मुथ्रु 20 जन खामनि बाय A few moments later guys नै जों इदि हासुना फैबाय नै दा थांफिनगासिनो दङ नै इथिं नै सानैसो दङ नै मा खालामदो बा इसोर इजा guys जोंनि कलेजआ ओरैबायसा नायना लादो बाय नुनायावनो ओइ र नै गिजिर हाबदो नै केमेरा गिजिर हाबदो नै ओइ सरासति होथ'वाखै नै बेसिं गाइस बैयाव ओंखाम संगासिनो दङ आंखौ जाहोगोन जागोनलै दा उदै बुंगोसो बस ओइथिं जोंनि बाथौ थानसालि दाख्लै सरासति फुजायाव बानायनाय दा जों इथिं हाबैनोसै आरो ना हाबलांसै सारमोन दंलै मबाइलफोरखौ बारा लाजाया हाबैनि लोगोफोर हाबैनि नायलांबाय था नोंथांमोना बेहायनो जादों बे हलाव अडिटोरियाम रुम गाइस मोसानाय जागासिनो दं बे सिङाव जादों आरो ना माबाया मिटिङा बे सिङाव जागोन बेथिं मोसानाय सोलिगासिनो दं लोगोफोर दा हायोबा खिन्थिलांसै आं दसे उनाव थांनो र' बेथिंगाले एनसिसि केडेटफोरा Ratul, hey Ratul. Ya, vlogging. Iya. Guys, promote borosar fैगासिनो dong. Put. Men speed bu. Ini NCC cadetफोरा. Oमफ्राय नै बिथिं दं फैगासिनो दं नालाय दा स्टेन्डार्ड जागासिनो दं. ओमफ्राय नै ओइ बाय बुंनाव. मा बुङोलै? रोङा नामा? चकलेट जानो. ओइ कि डिभाइस चकलेट डिभाइस नागे? हे? Thank you. Oमफ्राय जोंनिया बास बै थांनो दंबावो बाखि ओमफ्राय एनसिसि केडेटफोरखौथ' आं नोंसोरनो खिथिबायानो आरो मा खिथिनो दंबावो दा नामखौ खिथाना होनिफ्राय सोरनि नाम नांलाय जाबाय दे खिथिना होनिफ्राय एनसिसि केडेटफोर आरो ना नैबे मा होनो नोंखौ एनसिसि केडेटफोरनि मा आं सिनियर जाबाय आरो सिनियर जाबाय hey bad language bahaya deh bad lainnya bad language bahaya deh amar na college of finance bad language bahaya tiêu na A few moments later này nào
শ্ৰদ্ধাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে সেয়েহে সকলোৱে যাতে মৌনভাৱে আৰু শৃংখলাবদ্ধভাৱে বহি থাকিবলৈ सारा जोंनि गेजेराव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दा जा मिटिङाव दसेनो थांगोन अफिस रुमाव थाथ'गोन आरो ना दसे ओमफ्राय नै बिथिं मानसिफोरा बिथिं दं ओमफ्राय बाखि अडिट'रियाम रुमाव हाबजोबनो दङ आरो ना गाइस मानसिफोरा ओमफ्राय दा नाजानोसै बेसेबां हाबावो सारा मोनफैबाय जोंनि गेजेराव दा नोंथांमोना नुबाय जानो हागौ बाट वेट खालामदो जा मिटिङाव भागन होगोन प्रग्रामाव मोननैसो बिनि उनाव जागोन आरो ना मा होनो आरो ओमफ्राय मा होनो इउटुबार हा ओमफ्राय नायलांनो हासिगोन नोंथांमोना अडिट'रियाम रुमाव दसे उनाव थांगोन आरो ना बास ओमफ्राय बिदिनोसै आरो मा बुङो नोङो जेबो बुंनो गैला मा होनो ना साराथ' मोनफैबायानो ओमफ्राय दा हल सिङावसो जानो दं ओमफ्राय जिखिनि प्रग्राम जानो दं हल सिङाव जागोन आरो ना ओमफ्राय दाथ' बाहेरायाव जेबोआनो गैला ओमफ्राय नैयाव जोंनिया सरस्वती फुजा जादोंमोन नैबे जोंनि बर'फोरनि बाथौ फुजा इयाव ओमफ्राय बास हारसाफोरनिया बैथिंगालि बानायदोंमोन ना एसामिसफोरनिया बाट जोंनिया नैयाव बानायदोंमोन आरो ना साननैल'सो जाबाय दा सरस्वती फुजा बायनाया दिनै ओमफ्राय नैबेनोमोन आरो ना जोंनिया ओरैमोन नायनो हागोन नोंथांमोना माय बास दा मिटिङा सिङावसो जानो दं बारा गोबाव गैला जासिगोन जां जांखौनो हमजासिगोन आरो ना माथो होनबावनो आरो नै आदामोना इथिं दोङो नै लारि लारि सारि सारि जोंनि आदाया नै मा होनो आरो जेबो होननो हालानो जि बुंनांगौ बुंखाजोब्बाय दा सिङावसो जासिगोन आरो ना मिटिङा सिङाव नायनोसै बेसेबां हायो खिथिनो नायलांबाय थादों नोंथांमोन मा होनो आरो न' अडिट'रियाम रुम खाथियावनो मेन रास्ता दं आरो ना ओमफ्राय नै वाला बेथिंनो माने थांलाय फैलाय मेन रास्ता दं ओमफ्राय अडिट'रियामा बेथिंगालि दं ओमफ्राय बे सिङावनो प्रग्रामा जागासिनो दं आरो ना जागासिनो दं लोगोफोर आरो दा प्रमद बर' सारा फैगासिनो दं मोना ओरैनो सं रोजाबगासिनो दङ नै सुनाब प्रमद बर' सारखौ वेलकाम खालामनायदो बेहाय दा नायनो हासिगोन नोंथांमोना आं बाहेर गिदिंगासिनो दङ आरो र' ओरैनो आल्टुं पाल्टुं बेथिंनो डाइरेक्ट मेन रास्ताखा नै सारा जोंनि गेजेराव सफैबाय सायाव स्टेजआव गाखोजोब्बाय मानसिफोरा नै आदाया
बुझे दा उस तरफ हाइट बोल एक बार नायनो हागोन नै जाबाय जाम्मा मानसिफोरा हले जिखिनि खिथिनो गोनां बेखिनिखौ खिथिबाय बाट दा खिथिथ'नो हाला आरोना दे बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय चेनेल गायगा साबस्क्राइब खालामनांगौ आरो लाइक खालामनांगौ ओमफ्राय शेयार खालामनांगौ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन was caught in the crossfire.